Gumgiri ya? Ya gumgiri. Son, malikan huma ba? जायफ्रा सोंखारदों स्पेसियेलि अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा सोंखारदों जेबो जायाखै होनना बुंदों खारन बिथांमोना गावनि सरकारनि समाव जेबो मावनो हायैखाय दानि सरकारा जिखिनि मावदों बेखौ नुनानै मेगन सानानै बोरैहाय नंखाय होननानै रायजोफोरनि गेजेराव हाबनो हागोन बे सुबिदा बे सुलु लानो थाखाय बे सुबिदा लानो थाखाय बिथांमोना प्रसार खालामदों बेनिखायनो बिथांमोननि प्रसाराव जों जेबो नांजायाखैनि समावफोराव थानाय अफिस अफ टिचार्सनि थाखाय मोनसे मोजां खबर मानोना बे गिर्जा टयलेटनि प्रब्लेम गोबां बोसोरनिफ्रायनो मोनबोबाय थादोंमोन मोगा मोगि जाबाय थादोंमोन बिथांमोना जिहेतु चार्च हिसाबै मेम्बारशिपखौ खम ओमफ्राय ओरैनो आर्थिक अबस्थाफ्राबो बारा मोजां नङामोन बेनिखायनो बिथांमोना गावसोर निजे नाजानानै बेखौ बानायना लानो हायाखैमोन आरो खोब टेम्परारिमोन बेबायदि अबस्था नुनानै ओनसोलनि जायफोर जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि दं बिथांमोना सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय 15 फाइनान्सनि टाइट फान्डनि जि स्किम पाब्लिक टयलेट बानायनो होनाय बे स्किमखौ बिथांमोननो मोननो थाखाय खावलायदों आरो बे मथे बिथांमोननि खावलायनाय मथे बे मण्डलिनि पाब्लिक टयलेटनि स्किमखौ होनाय जाबाय बेखौ बानायखांनानै दिनै बेखेवनाय जाबाय दिनैनिफ्राय अन्तत जुदि सरकारा गावनि थाखाजों बानायदों अब्लाबो बे दिनै सरकारनि नंलिया दिनै बे अफिस बाप्टिस्ट गिर्जानि रायजो राजाफोरनिसो कारण बिथांमोननो बाहायनो थाखाय बेखौ समजायनो हाबाय दिनै बेल' नङा गोबां आसनि इउपिपिएल सरकार इउपिपिएल नेतृत्व जि सरकार जा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकारा गामि ओनसोलफ्राव रायजो जानाय सुबुंफोरनि देहा फाहामनायानो जा लोंनाय दैनि बेब'स्थायानो जा हान्था मेलानि थाखाय लामानि बेब'स्थायानो जा बा आबादारिफोरनि थाखाय बहाबा बान्दो नांगौ केनेल नांगौ बहाबा हान्था मेलानि थाखाय कालभार्ट बा ब्रिज नांगौ बिदि गोबां जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो दिनै बे पाब्लिक टयलेट बानायनायाबो बिनिनो मोनसे पार्ट जों आसा खालामदों फैगौ समफ्राव आरो बेबायदिनो जोङो खामानि मावलांबाय थागोन आरो गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि जिखिनि आंखाल बेखिनिखौ जों सुफुंलांबाय थागोन दिनै बे आंनि एसेम्बलि समस्ति हिसाबै आंनि समस्ति गोलैयो आरो काउन्सिल समस्ति हिसाबै जोंहा सानजारां बिथांनि समस्ति गोलैयो दा जों जिहेतु मोनसे सरकारनिनो सोद्रोमा जानायखाय गावनि समस्तिनि बाहेरायावबो जेराव सुबिदा दं बेखिनि माबाफोरखौ पाब्लिक फान्डफोरखौ होफैनाय जादों बेनिखायनो खावलायदों रायजोफ्रा दिनै सरकारा रायजोफोरनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय खामानि मावनाय हिसाबै रायजोफ्राबो सरकाराव थानाय सुबुंफोरखौ अनगोन नोजोर होगोन आरो सोमोन्दो लाखिनानै सोलिगोन खारन सरकारनि सुबुंफोरजों सरकारनि बिबानगिरिफोरजों लोब्बा लाखिनाय खामानि मावोबासो सरकाराबो रायजोफोरनि मा आंखाल मा जेंना मा अभाब दं बेफोरखौ मिथिनो हागोन मिथियोबासो जों बेफोरखौ माबानो थाखाय सुफुंनो थाखाय खामानि मावफुंनो हागोन बेनिखायनो रायजो आरो सरकारनि गेजेराव जाहाथे मोजां सोमोन्दो लाखियो बेखौसो खावलायदों किसुमान सुबुङा गावनि न'आव थानानैनो बहा मा मावदों बेखौ नुवाखै आरो नुयैखायनो बिथांमोना जेबो खामानि जायाखै होनना बुंगासिनो दं खिन्थु जोंहा थांनाय 2 बोसोरिया जिथु जों सरकार सालायनाय 2 बोसोर जोबखांनायनि उनाव जोंनि एक्टिभिटिसनि जिथु रिपर्ट जों दिहुनदों बेखौ आंनि समस्तिनि सोमोन्दै मोनसे रिपर्ट दिहुन बेवहाय 300निख्रुइ बांसिन स्किम बे बोसोरनैयाव जों आंनि समस्तिजों मावफुंनो हादों आरो बे 300 स्किमनि भितराव दै लोंनायनि बेबस्था दं बेनिफ्राय लामा सामा बानायनायनि बेबस्था दं स्कुल न' रिपेयार खालामनाय स्कुल न' बानायनायनि माबा दं बेनिफ्राय आबादारिफोरनो सुबिदा होनायनि खामानि दं बे गासैबो स्किम ज' खालामनानै माथ्र 300निख्रुइ बांसिन 2 बोसोर जों मावदों हयथ' हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव 15 बोसोरावबो बेसेबांखिनि खामानि मावाखै मोनसे समस्ति बेनिखायनो दा जायफ्रा सोंखारदों स्पेसियेलि अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा सोंखारदों जेबो जायाखै होनना बुंदों खारन बिथांमोना गावनि सरकारनि समाव जेबो मावनो हायैखाय दानि सरकारा जिखिनि मावदों बेखौ नुनानै मेगन सानानै बोरैहाय नंखाय होननानै रायजोफोरनि गेजेराव हाबनो हागोन बे सुलु लानो थाखाय बे सुबिदा लानो थाखाय बिथांमोना प्रसार खालामदों बेनिखायनो बिथांमोननि प्रसाराव
जों जेबो नांजायाखै खारन जों खामानि मावदों रायजोफ्रा नुगासिनो दं अपोजिसन नुवाखै जानो हागौ खिन्थु रायजोफ्रा नुदों बेनिखाय मावदों मावा बिनि हिसाबखौ रायजोफ्रासो होगोन अपोजिसन पार्टिनि रायजोफ्रा बुंनाया बे रज'आ दिनै बिटिआर सरकार जोङो धन्यबाद होनांगोन मानोथो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि अननायाव जोंनो जि जोङो सुमापारा एपि चार्चआव जोंहा गोबांथार आंखालाव जोङो गोबां बोसोर गोग्लैना दङमोन दिनै बेफोर आंखालखौ नुनानै बिटिआर सरकारनिफ्राय जोंनो गेदेरथार अनसुंथाइ जोंनो होदों आरो बेखौनो दिनैनि डेटआव डेपुटि चिफ गबिन्द सारा दिनै बेखेवना गालांबाय आरो बेखौ जोङो दिनैनिफ्राय बे कमिउनिटि टयलेट बेखौ जोङो बाहायनो हानाय जोङो जाबाय बेखायनो जों दिनै जोंनि सुमापारा रेभिनिउ एफिस चार्चनि जानानै जोङो जोबोद धन्यबाद होदों जोंनि बे आंखालाव थानायखौ जोङो मोननानै जोङो जोबोद रंजादों आरो जोङो जोंनि रायजोनिफ्राय बिटिआर सरकारखौ गोबांथार जोङो धन्यबाद होदों आरो दिनै जोङो इनायनो खुसि बे मोनसे जोंनि एफिस चार्च हिसाबै बे कमिउनिटि टयलेट बेखौ जोंनि रायजो बा समाज हिसाबै जोङो साननोनो हायामोन बेबायदि जोङो बनायगोन होननानै नाथाय जोङो मालाबाबो सानफेराखैमोन दिनै जोङो बे बिटिआर सरकारनि जि मोनसे स्किम जोंनो हरबाय आरो जों इनायनो जोङो दिनै रंजादों आरो सारा दिनै बेखेवनानै जोंनो होना गालांबाय आरो जोङो आगोबार जोङो बिटिआर सरकारनिसिम जोङो धन्यबाद होनानै बेखौनो आङो बुंनानै फोजोबबाय हामबायसै